खुलुमबाय स्टुडिअ दं आं किरिकां ब्रह्म थांनाय 22 जुनाव अरां मासबादाव सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जानानै थांदों बे जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव बिटिआरनि डिपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों बिथाङा बुंदों दि बेफोरबायदि सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाया सोंखारिजाथाव जाथाय बेखौ समाजनि गासैबो रायजो राजाफ्रानो सोंखारिनांगौ बियो थारैनो सोंखारिथाव जाथाय आरो बेखौ बयबो समाजनि साफ्रोमाबो सोंखारिनांगौ सासे फरायफुबाय थानाय फरायसानि जिउआ दिनै जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दं मासबाद ओनसोलाव थानाय जेसेबां हारि दं बिथांमोना जयै बे जिनाहारि खालामनायनि बेरेखायै खौसे खुद्रिसानायखौ दिन्थिनानै दाबि दैखांगोन आरो बिथांमोननि दाबि दैखांनाय बायदियैनो आयेन आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया दायनिगिरिफोरखौ गासैखौबो जोबथेसालियाव दोनबाय नाथाय जों दाबि दैखांदों जे दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होगोन आरो बेवहाय रावखौबो निमाहा होनायनि बाथ्रा गैया आरो आं बेखौनो खावलायदों दि जाहाथे बे जाथायखौ लानानै गासैबो हारि जाति गेजेराव दावराव दावसि जाया लासैनो गोजोन आरो खौसेथियै बेफोरबायदि जिनाहारि खालामग्राफोरनि बेरेखायै सोंखारिनांगोन आरो आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होननानै जों खौसे दाबि दैखांनांगोन होनना गोविंद बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों बेनि अनगायैबो गोविंद चन्द्र बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि मैया मासबादाव सासे उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामनाय जिनाहारि खालामनाय बियो थारैनो सोंखारिथाव जाथाय आरो बेखौ बयबो समाजनि साफ्रोमाबो सोंखारिनांगौ सासे स्टुडेन्ट फरायबाय थानायाव बिनि जिउआ दिनै स्पइल जानायनि लामा थांगासिनो आं बेखि साबायखरजों जे मासबाद ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बिथांमोननि सात्र संगठनफोरा जयै बे आइनि एन्टि ससियेल जाथायनि बेरेखायै जे ज' खौसेयैनो बिथाङा आवाज दैखांबाय बेनिफ्राय गावसिनि खुद्रिनायखौ दिन्थिबाय आरो बिथांमोना बे गाज्रि इनाय जाथायजों जड़ित जायफोर कालप्रिट बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ होनना बिथांमोननि जि दाबि खालामदों बिथांमोननि दाबि मथेनो दिनै आयेन आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया बिथांमोनखौ जेसेबां कालप्रिट दं गासैबो एरेस्ट खालामजोब्बाय आरो जों दाबि खालामदों जे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ जिखिनि कठोर पानिशमेन्ट होनांगौ बेखौ होनांगौ आरो जों आसा खालामदों जे जिहेतु पक्स' आयेननि एगेन्स्टै पक्स' आयेननि सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया माथ्र आं बेखौ एसे खावलायदों जे बे जाथायखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जाहाथे एसे दावराव दावसि जाया दाङाबाजि जाया बेखौसो खावलायदों जों पिसफुलि थानानै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि एगेन्स्टै आवाज दैखांनांगोन आरो लोगोसे जायफोर एन्टि ससियेल एलिमेन्टस दं बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों साजा होनांगौ होननानै जों जयैनो दाबि खालामनांगोन आरो जोंनि बेबायदि खौसेथियै जों गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि एगेन्स्टै खामानि मावबा जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जानाय नङा गासै जाति जनगोष्ठीफोरा मोनसे खौसेथि फैगोन गोजोन थासारि फैगोन आरो जों बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जाया खिन्थु जायफोर कालप्रिट बिथांमोननि सायाव जों बेखौनो लुगैदों जे सरकार हिसाबैबो जे आयेननि गेजेरजों मा बुङो गोख्रों साजा बेब'स्था दं बे साजाखौ आरो भुगिनांनाय बे गथ'आथ' भबिष्यत दङ दा नैबे जाथायनि थाखाय बिथाङा मानसिकभाबै बायग्लायनो हागौ दा बेखौ जों जिहेतु उन्दै गथ' बेहा भबिष्यत दं बेखौ जों भबिष्यत थांना थानायनि बेब'स्थाखौ होनांगौ बिनि सोलोंथाइ बिनि देहा बिनि जि गोसोनि माबा बायग्लायनाय बे गासैखौ जों बोरैहाय रिभाइभ खालामफिननो हायो बोरैहाय नर्मालसो लाबोनो हायो जाहाथे नर्माल मानसि बायदि थांना थानायनि बेब'स्था गासैबो बिथांखौ होनो थाखाय जों समाज हिसाबै सरकार हिसाबै मावफुंनो नाजानाय बिनि फरायनायनि खेथ्रआव बिटिसि दा सरकारनि माबानि गेजेरजों जिखिनि हायो बेब'स्थाखौ होगोन आरो बिथांमोननि न'खरखौ जों सरकारजों जिखिनि सुबिदा होनो हायो बेखौ होनायनि थाखाय जों सरकार खामानि मावो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय IFABM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन
12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।